27 জানুৱাৰী আমি যেটো একৰ্ড ডে উদযাপন পালিছো তাতে আমাৰ বিজেপি UPPL GSP যেটো আমাৰ সবে একেলগে আজি উদযাপন কৰিছে তাতে আমি বহুত সুখিত যে আমি একৰ্ডখনত যিখিনি পাব লাগে আমি ক্ষুদ্ৰ যিখিনি পাব লাগে এটা বা দুটা এনেকুৱাকে আমি পাই গৈ আছো বা আজিৰ দিনত আমাৰ বিজেপি আৰু UPPL যেটো উদযাপন কৰিছে তাতেও আমি যিখিনি শান্তি চুক্তি আমাৰ প্ৰথম কথা আছিল যে আমি শান্তি চুক্তি আনিব লাগে আৰু শান্তি এতিয়া আমি হৈ আছো কাৰণ আমাৰ NDFB 4টা গোট আৰু আমাৰ এপছৰ যিখিনি কষ্ট কৰি আমাৰ সবে আমি BTCৰ পৰা BTR পালো সেইকাৰণে আমি বহুত সুখিত আৰু আমি যিখিনি পাৰো আমিও সেইখিনি কৰি যাব চেষ্টা কৰিম যে আমি একেলগে মিলি জুলি সবে শান্তি চুক্তি আজি যেনেকুৱা উদযাপন কৰি আছে আমি আৰু অহাবাৰ ভালকে উদযাপন কৰিব পাম বুলি আমি আশা ৰাখি আজি আমি বিজেপি আৰু UPPL মহিলা মৰ্চাৰ আৰু আমাৰ উমেন উইংছৰ পৰা এইখিনিয়ে ক'ব লগা আছে ধন্যবাদ गिबियावनो साबायखर थाबाय नोंथांमोननि चेनेलनि थ्रु गेजेरजों गासै BTR गासै रायजोफोरनिसिम जोङो माने सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय दिनै जोङो BTR एकर्डनि 2 बोसोरारि सान बेखौ जों अबजार्भ खालामदों आरो बेयाव बारा हाबाफारि लासोआखै जोङो माने गिबियावनो जोङो फिरफिला बिर होनाय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय दंफां गायनाय बेफोरबायदि हाबाफारि दा गेवलां मेल जागासिनो दङ दा बेनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो नागिरदों जि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय जि BTR एकर्ड बेनि गेजेरजों जों जोंनि ओनसोलाव मोनसे शान्तिनि परिबेस लाबोनो हादों एबसु NDFB आरो गुबुन गुबुन बर'नि आफादफोरा स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सावरायलायनायनि गेजेरजों एकर्ड मोनसे लाबोबाय बेनि गेजेरजों जोङो मोनसे शान्ति परिबेस लाबोनो हादों आरो ओनसोलाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय मोनसे जोङो खाबु मोनदों आरो जौगानायनि खामानिफ्रा लासै लासै जानो थांगासिनो दङ दा बे हिसाबै जों दिनै सुक्लाय सेरफां ब्लक UPPL आरो BJP मोननै दोलोआ माने बे हाबाफारिखौ लादों जिहेतु BTC गभर्नमेन्टआ दा BJP आरो UPPL GSP बे एलायन्स मोनसे हानजाजों सोलिगासिनो दङ बेखायनो जौथाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों बेयाव जोङो दिनै आलासि महरै लेंनानै लाबोदों सेन्ट्रेल UPPL नि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां बिथां राफेल दैमारि सार आरो BJP निफ्राय बिदिनो स्टेट लेभेलनि बिबानगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौ जों लाबोनानै बे एकर्डनि सोमोन्दै रायजो राजाफोरनो जोङो गुवार भाबै फोरमायनो थाखाय नाजादों आरो जोंनि ओनसोलाव BTR एकर्डनि उनाव जानाय जिफोर दफाफोर बेफोरखौ जोङो मोनसे माने जाफुंनायफोरखौ जों रायजोफोरनि सिगाङाव फोसावनानै होनो थाखाय बे हाबाफोरखौ लानाय जादों मोननैबो हानजाया बेखौनो जिहेतु BTC सरकारखौ सालायगासिनो दङ बिसेसकरि जौगानायनि बिथिङाव नोजोर होनानै खामानि मावदों आरो गासैबो हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय मोनसे भाब सोना होनानै ओनसोलाव जाहाथे जौगानायनि खामानि मावनो हायो बेखौनो नोजोर बोनानै दिनैनि बे सोरखारा खामानि मावगासिनो दङ गिबियावनो आङो बे BTR सुक्तिनि नैथि बोसोर फालिथायाव गासिबनिसिमबो आंनि साबायखरखौ बावहरनाय जाबाय आरो दिनै BTR सुक्ति मर्मे जिखिनि दफाफोर दङ बे दफाफ्रा फ्राय मावफुंनायानो जाबाय माखासे दफाफ्रा हयथ' मावनो आखायाव लागासिनो दं सोलिगासिनो दङ बे हिसाबैनो जोङो जिखिनि BTR सुक्ति मर्मे जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौ जोङो जाफुंनायखौ नुनो मोन्दों बे हिसाबै जों नुनो मोन्दों बर' रावखौ जितु जों सेपारेट डिरेक्टरेट बिदोंमोन बे सेपारेट डिरेक्टरेटखौ इतिमध्ये बे खामानिया सोलिगासिनो दङ बे जाफुंबाय इडुकेसन खेत्रआव जिखिनि जोङो स्टाफ कलेजनि जितु मोननांगौ बेखिनिखौ मोनबाय शिक्षा खेत्रआव जिखिनि माने दावगानांगौ बेखिनिखौ दावगालांगासिनो दङ जोङो दिनै मेडिकेल कलेज मोनबाय मेडिकेल कलेजनि जितु जोंनो तामुलपुराव होनो गोनांमोन इतिमध्ये फाउन्डेसन जितु माबा खामानि बे इतिमध्ये जानानै थांबाय गतिके जोङो बेखौबो मोननो थांबाय भेटेनारि कलेज जोङो तामुलपुर ओनसोलाव मोनदोंमोन बे हिसाबैनो बे भेटेनारि कलेजनि जितु खामानि बे खामानियाबो हयथ' बावैनो सोलिगोन आरो बेबायदिनो जितु जोङो आसामाव जितु बर' रावा सहजोगि राव माने
बे रावाबो सोलिगासिनो दङ बेबो जाफुंबाय दा बिभिन्न खेथ्रआव जिखिनि माबा सुक्ति मर्मे जिखिनि जों मोननो गोनां दङ बे मोननो गोनां खामानिफ्रा फ्राय मावफुंगासिनो दं असम सरकारा बिजेपि सरकारा आरो केन्द्रीय सरकाराबो जथेस्थ गुरुत्व होदों बे हिसाबैनो जोङो जिखिनि सुक्ति बे सुक्ति आसलते गुबुन गुबुन सुक्ति जाना थाङोबाबो सुक्तिफ्रा जों रुपायन जानायखौ नुनो मोना बेनि मावफुंनायखौ जों नुनो मोना खिन्थु जितु बिटिआर जितु सुक्ति थांनाय 2020 सननि 27 जानुवारि अर्थात दिनैनि दिनाव जितु सुक्ति जादोंमोन बे समाव बेखौ क्षिप्र गतियाव माने द्रुत गतियाव खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बेवहाय केन्द्रीय सरकार एबा स्टेट सरकारा गाफिलथि खालामाखै फ्राय दफाफोरखौनो जों मावफुंनायखौ नुनो मोनदों बिपिएफ आरो बिजेपि जितु एलायन्स बे एलायन्सआ आसलते थिग बिदि जायाखै अकल बिपिएफआ दा सरकारजों थानानै सहजुगिता खालामनानै कारण हदनावसो तारमाने बिसोरो माबा एग्रिमेन्टखौ जादों खिन्थु बे बाहेरायाव जायाखै आरो बेहाय जोंहा इउपिपिएलआ जेबो खहा जानाय नङा बिथांमोना हयथ' मोजाङै नायाखै आरो बिटिआर जितु सुक्ति बे एग्रिमेन्टआ जेबो गैयामोनब्ला बिथांमोना फरायनानै एग्रिमेन्टआव सहिखौनो खालामनाङामोन गतिके निस्सय माबा मोनसे दङ थानायखाय बिथांमोना एग्रिमेन्टआव माने बे समाव सहि खालामदोंमोन आरो हयथ' राजनितिक मुलाम्फानि थाखाय रायजोखौ बिपदे परिसालना खालामगासिनो दङ खिन्थु जथेस्थ परिमाणे जोंहा जिखिनि बिटिएडि एग्रिमेन्ट जादोंमोन बिएलटिजों बेनिख्रुइ जों गोबां जितु क्षमता आरो गोबां जितु जों खिन्थु जथेस्थ परिमाणे जोंहा जिखिनि बिटिएडि एग्रिमेन्ट जादोंमोन बिएलटिजों बेनिख्रुइ जों गोबां जितु क्षमता आरो गोबां जितु जों माने दफाफोरखौ जों मोननो मोनदों बेबायदिनो जोङो गोबां माने माबाखौ मोनो सिमाया ओरैजों बारायलांगोन सिमाया जोंहा जिहेतु बारायलांगोन जोंहा जिहेतु 60टा सिट जागोन बे जोंनि थाखाय मुलाम्फा जादों गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।